हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। दिनैनि ब्लगानो जाबाय नाजों सबाइ खारै ओंख्रि संनाय। नै दायो आङो ना एवगासिनो दङ। सबाइखौ कुकाराव रुग्रोना लानाय जाबाय। बेनि उनाव आङो नाखौ एवखांनानै एसे थाव समबार मारिनानै होनाय जासिगोन आरो। गोरोन्थि जाबाय नाखौ दोहैनो होबाय आङो दा बरिया गोदौगासिनो दङ। गोथाव जायोना जालिया नै नाखौ होखांबाय लोगोफोर दा बरिया गोदौगासिनो दोङो। नै नायदो नानि पिसखौहाय बोरै जादो।